딱 통의 보들이 가네 야것돌라 슬로간 아색 버서리 마니 너럭 तिनी तामोंखा बजागा सगैका नरक ताबुगले वान सुबि आबुनि बागेना गना मुक्ति परिचन स्लोगान तामो तंगमानि तिनी तामो तंगमानि अबंखा बर आफ्रो तत्कालीन 1947 सन निनि दाकानि रायपुरा ताइ निनि सकाइनि जातन गइतंगो अ फातानि बर फाइने रगबाय अमके जों माने वइना नाय कोनारिना माने वइन नाय मेया जों अमना आबनि बागैना क्राका सिक्ला तेका बुरा बोरै चेराय परिनाय बेबाक सामुं तांनाय खबै जों थांचांगै अमना प्रतिरोध मा खालायनाय एकमात्र प्रतिरोध खायनानै लामा नकासे तंगो चिनि बुबाग्रानि तिप्रा मथा अरनर जतन फाइबे दे जों बुनु गइरिनाय जे चबाता मने दफानि नमु थांनानि आबनि बागैना ताखक बखर आं सानानि नायो 10,323 जनानि कग्न बांकिजा खुरचाइ सानानि मुसुंगो अ 10,323 जनानो चाकरी बरिखा चाकरी बसाखा साबसाखा सीपीएम र बरग रिखा जेभाবে হোক রিখা যারা মাননাই র বরন কোন অন্যায় করে কিন্তু ত্রিপুরানি হাইকোর্ট নি যে রায় ও রায় নি যে ব্যাখ্যা ঠিকভাবে খালাইয়া ওই না চাকরি নি বরং ছাতাই খাইরি রিবাইখা আবনি বাগিনা গুয়াহাটি হাইকোর্ট নি বিচারপতি এবি পাল পরিষ্কার কা সই রিখা অম राय न पढ़ब ठीक ठीक भावे इनको खाइजे से 10,323 जनानि चाकरी तिनी बरक इनको बरन साथानि बिसिंग चिनखा अधिकार करे चिनखे राइट करे डेभलपमेन्ट नंनानि बागै अमन जों ताबक वान सुबैन जों बुबाग्रानि लगी मारिनाय बुबाग्रा साखा लोकरंनि थाने जों पावारिनानै निंगाखाय डेमोक्रेटिक सिस्टेम निर्वाचन जों पार्टिसिपेट खालायनानै नांनाय हिनै आबनि बागैनो जों प्रथमा एनजिओ खालायबानो बुवाग्रा वानसुमानि बिसिंते साल कलंमा बो वानसुमा 1.5 बছर वानसुमानि उल तिनी थांनाय 5 तारिखआव बो गुसनारिखा फाइनाय बुसखांनाय एरिसि संमारिव जों पार्टिसिपेट खायै जों दफानि बागै गाहाम सामुं दांनाय हिनै बो साखा सुतरां ताखराव बखरा आं नरना कयना मुसुंगो अ गामसा कपड़ा किसं अ लेफुंगा गोबां मा आमचाय अ एलाकायाव अनेक शिक्षित दङ अनेक बुद्धिजीवी दङ आरो पुलिस अफिसार दङ आरो अनेक अफिसार पतर दङ क्लाइजा आं साइनानो आं जतननो कयनानि मुसुंगो आरो जारा सामुं खायजानाय आरो जारा चाकरी खालायनाय आरो जारा बानिया खालायनाय बेबाक्र नां कयनानि मुसुंगो ताबुक जरां खावान सुगनानि नर वान सुगैनाय दि साल कलमा चिनि दफाना फेमलगै चिनि दफाना थपागै चिनि दफाना ताताल कक साबै छाबास दिन जोंना तला खिखलायका तिनि जों 90% तक माने 31% छाबा राजनैतिक थंगाय तिनि जोंनो आसक जरा तुबै फायका आर ओ फातार बांलादेश तत्कालीन पूर्व पाकिस्तानी फाइनेराव थै